नैजि फेब्रुवारि 1993 मायथाइयाव बड'लेण्ड अट'न'मास काउन्सिल BSc गोरोबथा जाबाय। नाथाय बर'फ्रा बेयाव गोजोननाय फैयाखिसै। गिलु बालु हाथियारनि दावहासो नांफैबाय। जोंनि कार्बि आंलंनि बर'फोरनि मोनथाया लेखा बिलाइयाव थाबाय। नै महामाया हाजो नोंबोथ' नुदोंमोन ना बर'नि सोमावसारनायखौ। नै हरखानि दैसा नोंबो साखि दंना कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनि सुखु दुखुनि। फोरमायनानै हो जोंनि जारिमिनखौ बे 21 मुगानि बर' फिसाफोरनो। नोंसोर खौसे जा बर', खौसे जा, दाबो सम दङ। मानोना जोंनि सोमावसारनायनि मोनथाया दाबो जोबनानै थाङाखै। गावजों गाव राजखान्थिनि एना एनिखौ ज्राब गारदों। गुबुना हरै जोंखौ थैसासो साफिबावबाय। नङाब्ला बर'फोरनि सिमाङा सिमाङैनो थालांदों।